बेलाइखे हामबाय दिनै 12 तारिख फेब्रुआरी 2020 जों IPFT नि बेदाग युथ IPFT नि सेंट्रल कमिटी नि मीटिंग जों खालायजाखा अरसनि खुमलंनि नारवाई कम्युनिटी हॉल हायकबा कॉन्फ्रेंस हॉल दिनैनि मीटिंगो सिनि ऑनरेबल युथ IPFT नि प्रेसिडेंट बरं गोनां सिनि धनंजय त्रिपुरा बसपायमालिया आयंगा बिनि डिस्ट्रिक्ट हायकबा बनि डिविजन गोबां प्रोग्राम नि कारणे हायपना सिनि दिनैनि मीटिंग नि सभापति बरं गोनां सिनि युथ IPFT नि प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट बरं गोनां सिनि दा राजू देवबर्मानि प्रेसिडेंट चेयरमैन सिबा जों दिनै मीटिंग खालायजाखा सिनि अरा मीटिंगाव युथ IPFT नि AGS नि प्रकाश देवबर्मा ते युथ IPFT नि AGS नि दा पुसराय देवबर्मा ते युथ IPFT नि सेंट्रल कमिटी नि मैक्सिमम लीडर्स नो फाइ सपायका ते कक बसलायका दिनै जों डिसीजन हायकबा सिनि जे प्रोग्राम जे मीटिंग नि एजेंडा हमखा 2020 नि जे युथ IPFT नि फाउंडेशन डे 16 तारिख फेब्रुआरी वो जों खालायनानै थाङै दंगो आबोनि बागै दाग्लायनि सिनि युथ IPFT नि फाउंडेशन डे लाइ थांजा गोबां बिसिनि स्लाय दाग्लायनिबो सोंते एसे जुदा थायै जों सेलिब्रेशन खालायनाय युथ IPFT नि जे मोटो तै जे युथ IPFT नि नाहरमों आबा IPFT नि ब्रादरहुड ऑर्गेनाइजेशन नि अंगैनो जों लाइ थांनाय गोबां बिसिबो जों स्ट्रागल खालायफैका एडिशनल तुये कताल हास्ते त्रिपुरालैंड नामनानि हेकबा सेपारेट स्टेट त्रिपुरालैंड नामनानि स्लोगान सिनि स्लोगान दंगो स्ट्रगल फॉर न्यू सेपारेट स्टेट त्रिपुरालैंड अ स्लोगान तुयनो ताकलाय बाहायनो जों 2020 नि युथ IPFT नि फाउंडेशन डे अब जों खुमलुंनि डिविजन नि बिसिङाव सिनि नुवाई कम्युनिटी हॉल जों ताकलाय खालायनाय ते सिनि अ प्रोग्राम सिनि रेस्पेक्टेड पार्टी नि सुप्रीमो हेकबा IPFT नि प्रेसिडेंट सिनि बरं गोनां सार NC देवबर्मा बो फैनाय ते IPFT नि तांफां हेकबा जनरल सेक्रेटरी हेकबा सिनि ट्राइबल वेलफेयर ते फॉरेस्ट डिपार्टमेंट नि बो मिनिस्टर सिनि बरं गोनां सार मेबर कुमा जमातियाव फैनाय ते IPFT नि गोबां सेंट्रल कमिटी नि लीडर्स एडवाइजर बोर्ड कमिटी नि लीडर्स ते ऑफिस बियर अमा हाइक्लाय जों ज तननो इनविटेशन खालायजाखा अबनो कारिबो IPFT नि जत ब्रादरहुड ऑर्गेनाइजेशन जे तंमानि IWFT आतिशा त्रिपुरा फानक्राक बदल तै अन्य एम्प्लॉय ऑर्गेनाइजेशन जे तंनाय बरकनोबो जों इनविटेशन खालायका तै जिनि प्राय 33 डिविजन कमिटी दंगो सिनि युथ IPFT नि 33 डिविजन कमिटी नि जत डिविजन कमिटी नि लीडर्स बो फैनाय तै डिविजन नि जत रीजनल कमिटी हेकबा डिविजन नि बिसिङा सिनि लीडर्स तंनाय बरक बो सफाय फैनाय तै युथ IPFT नि सिनि स्टेट कमिटी हेकबा सेंट्रल कमिटी नि जत लीडर बो फैनाय बन करिबो सिनि युथ IPFT नि फाउंडेशन डे सेलिब्रेशन क्लाइम नानै थाङै दंमानि बिसिङो कायसा कक्तुम काहाम सिनि युथ IPFT नि गोबां लीडर्स रक जरावा पद्रिफोर खालायै लामा करनाय बरकनोबो जों इनविटेशन खालायजा ते बरक बाहायनो तैसा जोंबाय बाक्सानो गदाल फैनाय ते बन करिबो त्रिपुरा हास्तेबा गोबां थोंकरं बदल तंनाय रनि बिसिङावबो मैक्सिमम चिनि युथ IPFT नि फाउंडेशन डे वो फाइ पार्टिसिपेट खालायफैनाय ते जोंबाय गोरोङैनो सामों तांनानै बागै बरक वान सब्लाय दंगो आबनो जों बरकनो खा काहामबायनो लामसकनाय ते वेलकम जानांनाय जे युथ IPFT नि फाउंडेशन डे नि प्रोग्राम
ang on behalf ongoi UDIPFT ni tangphang haikaba general secretary ongoi ang Tripura haste ni joto lukurokno no kobongnai sini o UDIPFT ni foundation day ni bisingti haikaba celebration day ni bisingti khlaioi जों जत लुकुरकनि थानिबो न कबं मंगनारगो चिनि अ प्रोग्राम फायै मानजक फायनानि बागै ते अ प्रोग्राम न नायथावग्रिनानि बागै ते अ प्रोग्राम नि बिसिंति खलायै चिनि बेसकामनि थिनांनि लामा हायकेबा चिनि तिप्रालेनि दिमान न जों तेबो कुसुगत दिसाय मानानि बागै सिक्लानि फान जों हायना हाय लुकुरकनि थानिबो जों कबं मंगनारगो कायसा सिक्ला हांकांकाय बिनि IPFT ni bisingo जों दिनै अमनो परिष्कार भाबे जों खालायमानखा जे youth ni fan हायकेबा जुबक नि fan अब चिनि दफा yok सकनानि बागै हायकेबा चिनि दफा बैबाय सातक जागै दंमाने yakni yokनानि बागै youth IPFT ni must be बिनि responsibility नांगौ हायकेबा सिक्ला रकनि दायित्व दंगौ बा सिक्ला रकनि fan दिनै जों नुका थांनाय बिधान सभाव जे त्रिपुराव 25टा बर्ष CPIM तंनायनो जों दिनै त्रिपुरा हास्तेनि हयते जे 20टा सीट त्रिपुरा सानि ST रिजार्व सीट दंमाने जे असेंब्ली सीट अबनो जों बरकनो अन्तत बिदाय खैरै मानखा अब साबुनि अवदान हंखाय जों नुगो दिनै मैक्सिमम त्रिपुरा सा सिक्ला रकनि अवदान आबनि बागै चिनि सिक्लानि फाननो चिनि सिक्लानि नाहरमुंनो चिनि सिक्लानि जे इमांनो जों आबनो मुख थांखाय लाङै थांनानि बागै चिनि जे प्रोग्राम जों यागनाखा अबनो जों बसकांगो जेकुनु क्रमे जों अबनो सक्सेस खायनानि बागै दिनै जों जत सेंट्रल कमिटी UDIPFT नि अंगै जों कक जाबलायखा आबनि बागै दिनै जरातै असगनो जों बसकांगो नर जत नन फायनानि बागै जत नन चिनि अ पान्डाव फायमा जाकनानि बागै आं जत लुकुरकनो कबगैनो दिनै नि कक साख्लायमाने हेकेबा दिनै नि अ चिनि कक चारमानि न आं असगनो जत नन हामबाय जत चिनि त्रिपुराबासी त्रिपुरा सा तै सिक्ला बेलेगनो तै आनि सिक्ला जुबनो हामबाय जानांगौ तै खुलुमनाय आफारो तै जबनि सिबाय जों बसकांगो चिनि थासिनो जों जनरल सेक्रेटारि साइथांखा बसकां 16 तारिख जों youth फाउंडेशन दे पालायनो थांदोंगो अ जागा तै न प्रग्राम तै जों मावनो मेसेज नाम जों जे चिनि सिक्लानि कर्तव्य दंमोनि बा दायित्व दंमोनि जों मावनो पूरा पूर्ण माखायनाय ताई चिनि बांग्राव जे बारजा दंमोन जों तेब कराखौ फुंना बागै तेब काहांगो खायना बागै जों अ पान्डाव जतनो आगमन खायो मानजो फायदि ताई जत सिक्लानो आं मेसेज नाम जों जानजा दायित्वनो जों सिगांके चिनि अ हा चिनि अ पंचायत पारा जों जे अ हा साखाव दंतनाय र बुनि यागनि थेका यगनान थनि जे बाबेके लामा फुजों नांगौ आमदारि फाट फुजोगान होननाय दं थाने आंखौ गोसारो ताई अ फाउंडेशन देनि बिसिंतै जों अमो फुंना नायो जों जे बुनि तला दंलिया चिनि जुबो संगठन दाफान करा दङ ताई जों सारा त्रिपुरा सानि बागैनाय जों बसकांगो जे लांमानाखौ लांमारनो नांगौ आ जे स्लोगान दैनाय जों दिनै IPFT नि काउन्सिल सुमुय राजनीति लामा हिमतमनो जों गाहामखौ बैकेटलांनाय अब जों नं थानि कक गोसारो ताई पाइथागो आं कम कैसा साख्लायनो मुसुङो जों अ प्रोग्राम नितै चिनि दाल बिदाल चिनि बुइबे थंजाक दंनाय बा बुइबे फेमल जागै चिनि गाहाम लिडार दिनै बा चिनि जुब संगठननि बिसिङाव गाहाम जे सोला सिक्ला सामुखाय दंनाय लिडार नेतृत्व रिमानाय र आं तिरावनो जे बुल ब्रान्ति अ लामा खेलाय दंनो जों कासना दिगि लांनाय ताई अ प्रोग्राम बिसिंदै जों बरनो चिनि याफाव तुबिनाय जों बायबाक्सा याफेर कैसा सेरउइ बांग्रा कैसा के हिमरुइनाय जों बरनो कैसा त्रिपुरालेनि सिबाय बा त्रिपुरा सानि सिबाय सनामना थानाय हमसना कक गोसारै ताई साखायनो हाय सारा त्रिपुरानि जत सोला सिक्ला रङ आनि हामजमु ताई आनि खुलुमयाफोरै दिन चिनि